जागायजेननायनिफ्रायनो क'क्राझाराव जोबोद गाजा गोमजायै देग्लाय बैसागु फोरबोखौ फालिदों। क'क्राझाराव थानाय फरायसालिमा आरो बड'लेण्ड इउनिभारसिटि जेरावबो फरायसाफ्रा देग्लाय बे बैसागु फालिनायखौ जों नुनो मोन्दों। आरो एबार आरोबाव जों रंजासिनदों, मानोना फैगौ बोसोराव बैसागु समावनो बागुरुम्बाखौबो लानानै गिनिस बुक वर्ल्ड रेकर्ड खालामनो थांगासिनो दङ। बेनिखायनो जोंनि क'क्राझारनि गासैबो रायजो राजाफ्रा रंजाखांदों जे गमामायैनो बर'नि जे मोसानाय बागुरुम्बा बेखौ फैगौ जे बैसागु बेवहाय मोनसे रेकर्ड खालामनो थांगासिनो दं। आरो बेनिखायनो बयबो जानजि खाफ्रादों जेन' बे मोसानाय हाबाफारियाव जोंनि गामिनिफ्रायबो जोंनि क्लाबनिफ्रायबो जेन' बाहागो लानो हायो, बेबायदि मोनसे साखाफारा जानायखौ जों नुनो मोन्दों। जियानो जाया मानो बे बैसागु बोथोराव आं बयनोबो गाहाम हामलायनाय बावहरदों। बे बैसागुआनो जोंनि गेजेराव गोजोन खौसेथि बिदा फंबाय सानलायनाय जेन' खुनु फाराग गैयाजासे जोंनि समाजाव बेबायदि मोनसे थासारि फैयो, बेखौ आङो मिजिंथिदों। बयनिसिमबो फिन आंनि गाहाम हामलायनायखौ आं बे समाव बावहरदों। थांनाय बोसोरनिफ्राय आसाम सरकारा फोसावदों बैसागनि 1 अक्ट'निफ्राय बैसागनि 7 अक्ट'सिमनि गेजेराव, अदेबानि सप्तासेनि गेजेराव जुदि बैसागु खुंफुंग्रा आफादफ्रा आब्रुथियै जुदि बे फोरबोखौ फालियोबा आरो फोरबो फालिनायनि जुदि फोरमान होनो हायोबा, बेबायदि बैसागु खुंफुंग्रा आफादनो 1.5 लाख थाखा होदों। थांनाय बोसोरनिफ्राय माखासेया सांग्रां जादों, खिन्थु गोबां बेबायदि आफादफोर दंबावो दाबो माने बे थि अक्ट'आव माने हाबाफारिखौ खुंफुङाखै। जायफ्रा बिदि खुंफुङाखै बिथांमोना हयथ' सानदों जे जोंनो सरकारि अनसुंथाइ नाङा बा जोंहा गावनो खुंनो हाखायो बेबायदि सानदों। खिन्थु सरकारि अनसुंथाइ जुदि नांगौबा बयबो खुंफुंग्रा आफादा बैसागनि 1 थारिखनिफ्राय 7 थारिखनि गेजेराव बिसोरो खुंथारनांगोन। जियानो जाया मानो बेबायदि गोबां हाबाफारि लादों सरकारा। आसाम सरकाराबो हाबाफारि लादों, बिटिआर सरकाराबो हाबाफारि लागासिनो दं। बिटिआर सरकारनिफ्राय थांनाय बोसोराव दिल्लीयाव आरो केलकातायाव बेबायदि हाबाफारि खुंदों। एबारबो मोनसे हान्जाखौ बांलादेशआव, जेराव जोंनि खाग्रासुरि हिल डिस्ट्रिक्टआव जोंनि बर' मानसिफोर दङ, बे बर' मानसिफोरनि बैसागु फोरबोआव बाहागो लाहैनो थाखाय फैगौ 26 अक्ट'खालि मोनसे हान्जा थांगोन। दा बेखौबो बिटिआरनि जे सरकार, बे सरकारनि बिथांमोननि राङारि अनसुंथाइ एबा बिटिआर सरकारनि स्पन्सरशिपजोंनो बे मोनसे हान्जायाबो बांलादेश दावबायनो थांगासिनो दङ। थांनाय जिथु एसेमब्लि सेसन, बे एसेमब्लि सेसनाव गोबां माखासे डिसिसनफोर लादों। जिहेतु जोंनाव पन्सायत गैया, पन्सायतनि अल्टारनेटिभ जोंनाव भिसिडिसि दङ, नाथाय बेयो जाबाय इलेक्टेड बडि नङा, बेनो माने नमिनेटेड मोनसे बडि। जायनि थाखाय इलेक्टेड बडि थानायाव जेरैबायदि खामानि जायो, खिन्थु इलेक्टेड बडि नङाबा बियो जाया। एक्जेक्टलि दा मिउनिसिपालिटिफ्राबो बेबायदिनो जानानै दङ। मालायफोरना इलेक्सन जाखांबाय, खिन्थु 6 सिड्युलाव जोंहा बेबायदि प्रभिजन गैया। मानोना भारतआव 3 लेयारनिल' इलेक्सन जायो, एमपि इलेक्सन, एमएलए इलेक्सन आरो मोनसेया जाबाय पन्सायत इलेक्सन। दा बिटिसिआव जुदि जोङो टाउन इलेक्सन खुङोबा 4 जायो, भिसिडिसि इलेक्सन खुङोबा 4 जायो, जायहा जोंनि कनस्टिटिउसनाव गैया। दा कनस्टिटिउसनखौ जोंना एमेन्डमेन्ट खालामनांगौ। दा जों नुदों मिज'रामनि माखासे मार काउन्सिल बायदिसिनाफ्राव जायो। जों लुबैदों, थांनाय बोसोर आगोलनिफ्रायनो जों बुंदों, बिसेसकरि जों जेब्ला जोंनि पार्टिया अपोजिसनाव दंमोन, अब्ला जों बुंदों जे नर्थ इस्टनि माखासे 6 सिड्युल ओनसोलावबो जे भिसिडिसि इलेक्सनफोर जायो, गतिके जोंनावबो बे जानांगौ। दा बेफोर खामानिफोरखौ जों मावदों, नाथाय बेवहाय एसे एमेन्डमेन्टनि बाथ्रा दं। थांनाय सरकारा बेखौ खालामलाङाखै। दा जिहेतु जोंनि सरकारा दासो माने 2 बोसोरनि एसेल' बांदों, गतिके बे एमेन्डमेन्ट खालामनाय बायदिसिना प्रसेसा एसे गोलाव जागोन। खिन्थु जों लुबैयो जोंनि हान्जाया जे जोंनाबो बेबायदि माने इलेक्सन जानांगौ। मानोना इलेक्टेड बडिनो जेसेबां गभर्नमेन्ट अफ इन्डिया फैसा हरो, इलेक्टेड नङाबा नमिनेटेड बडिफोरनो इसेबां फैसा हरा। बेफोर गासैखौबो नोजोर बोनानै जोङो मोजां मोनदों। एबारनि मोनसे आसाम सरकारा मोनसे डिसिसन लादों जे पार रेभिनिउ भिलेज माने भिलेज फाउन्डेसन डे खालामगोन, स्पर्ट्स इभेन्ट खालामगोन, कालचारेल इभेन्ट खालामगोन आरो बिसोरनो राङारि अनसुंथाइ हरगोन। दा बे बाथ्राफोरखौ जोङो दा फोसावबाय थादों, जाहाथे जोंनि मानसिफ्रा जेन' सांग्रां जायो। मानोना रेभिनिउ भिलेज होननानै बुङोबा बिनि सिङाव 4 4 फिसा फिसा गामि थायो। गतिके ज' जानानै जाहाथे बे 3 जे इभेन्ट जोंनो हरगासिनो दङ, बेखौ जों जाहाथे जयै मावफुंनानै लानो हायो। बा बेबायदिनो आसाम सरकारा जुदि रेभिनिउ भिलेजाव बायदिसिना जुदि हरोबा बेफोरखौ जाहाथे जों मोनफुङो बा बेफोरखौ मावफुंनो थानायनि थाखाय जाहाथे जों दानिफ्राय साखाफारा जानो हायो। जोंबो बेफोर बाथ्राखौ फोसावगासिनो दङ। थेंक इउ सार। बे खोला खासिबारि गामिनि 9थि खेब बैसागु फोरबोजों
लोब्बा लाखिनानै जोङो साननैनि हाबाफारि लानानै जोङो बे बैसागु फोरबोखौ खुंफुंदों। मैयानिफ्राय जोंहा माखासे आयदा लानानै जोङो दिनै बाखि आयदाखौ लानानै जोङो बे फोरबोखौ खुंफुंबाय। जोंहा बुंनो थाङोब्ला जों गामि दरसेनिल' जोङो बे फोरबोखौ खुंबोगासिनो दङ आरो जोङो खुंबोयै खुंबोयै दिनै 9थि खेबाव हाबबाय। जोङो थेवबो जोंहा मिरौ जिरौबाबो जोङो प्रग्रामखौ खुंबोगासिनो दङ। बाहाय जेबो उसुबिदा जाबोआखै आरो जों थांनानै थासान्दियाव बे फोरबोखौ जोङो खुंलांबाय थागोन। नाथ्रोद नुथ्रोदैबाबो जोंहा जेनिबो उसुबिदा जायाखै। खालि मोनसे खोथाल' जोंहा दुरभाग्य क्रमै जोङो जे सरकारा दा जे अनसुंथाइ होदों बे अनसुंथाइखौ जोङो मोननो हायाखिसै। मानो होनबा जों सानाखै जे माब्लाबा बेबादि सुबिदाखौ मोनगोन होननानै। मानो होनबा बाहाय माखासे डकुमेन्टस माने जों जे 9थि खेब फोरबो खुंबोगासिनो दं माखासेखौ जोङो रेकर्डखौ दोनबोनो रोङाखै। दा बिनि थाखायनो जोङो क्लेम खालामनो हायाखिसै। दा जोङो मोनथिबाय हयथ' जोङो दा जोंनि बे खुंफुंनायखौ जोंहा रोखा रोखा जोङो थन्न' भाबै जोङो रेकर्डखौ दोनसिगोन। दा उनफ्रावहाय जोङो बेफोरबादि सुबिदाखौ मोनोब्ला जों निस्सय जों बे सुबिदाखौ लानो हागोन होननानै आं आसा खालामो। दा बेनो जोंनि बैसागु फोरबो खुंनायनि आसल माने बाथ्राया। आरो जोङो रावनिफ्रायबो बेबादि जों थोजासे अनसुंथाइ मोनाखै। जोङो बिदिनो गामिनि गोजा एसे एनै कालेक्सन खालामदेरनानै सोरबा एसे एनै अननानै अनसुंथाइ हरनाय बेजोंनो जोङो थोब्ले माब्ले जों प्रग्रामखौ बा बे बैसागु फोरबोखौ जोङो खुंबोगासिनो दङ। दा आङो बयखौबो जोंनि बे कमिटिनि मानगोनां सोद्रोमा बिथांमोनखौबो बेवहायनो आङो बुंनो लुगैयो जोंनि बे बैसागु कमिटिनि सोद्रोमा बिथांमोनहाबो खुनु फासयनायाव गैया। थाखा फैसा सहायाबाबो आगयनायावल' दङ। दा जेराव बिथांमोननि सेस्थायावनो बे बैसागु फोरबोआबो मोजाङै मोजां खुंफुंजागासिनो दङ। दख'ना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दख'ना, जोमग्रा सादोर, ब्लाउस आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ, गामसा, शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेजों लोगोसेयैनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन। लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम, आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।